फैसाया खुनु शान्ति लाबोनो हाया फैसाया खुनु गोजोननाय लाबोनो हाया आरोखि जुदि फैसाजों जुदि गोजोनदोंब्ला बे दसेल' गाबोननि एखे दा ओंखायनो आं जेबो सानाखै फैसाखौ आं फैबाय मेथाइ दोंसे खननोसै कर'नानि दे दामदे अननानै आरो बयखौबो गुरै खावलायहरबाय आखाइ खबथानो थाखाय आंखौ एसे थबसे हमनायखाय फाल्थुफोर साननो हागौ आंना खानाया दोंसे दोंनै गुजेनबाय नालाय सानै हसिन रागा जोंनानै खनथाम हबाय आङो बेलिक्सनि हेयारफलनि मुलि फुनदोंमोन फुनब्लाल' गुगायो जे मुलि फुननायखौ बन्द' खालामबाय गुफिनो नोंसो बिदि खनथाम हसिन हरनानै वाट्सएपआव गावसिनो माने मुलिया खामानि गैया नोंसिना होननानै वाट्सएपआव लान्थाखौ खेबनानै हरदां दा फन हरबाय थायोमोन माने मुलिया सेल जानांगौना गावसिना गिनायाखै मानसिखौ दा रोजा रज'बाय आरोखि उन्दैफोरनि बायदि जाफिनसिगोन दे गाना हेलो कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो आएगा समझने वाला आएगा थालिर खास आएगा समझने वाला आएगा बांदर माया साबो सुंदर माया आसबो गोसोखौ थाना थाफिननाव दुखु दाजा गोसोखौ थानानै थानो फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ हमथानो दुखु दाजा गोसोखौ हमथानो दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु
फैसा बयखौबो खुलुमबाय गोजोनथोंसै